मोनसे गोजोनथाव खौरां एपीएससीजों खुंजानाय आनजादाव बर'नि फिसा श्रीजित बसुमतारिया उथ्रिसार जानो हादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना गामिनि सिपेन्द्र बसुमतारिनि आंगो फिसाज्ला श्रीजित बसुमतारिया एपीएससी अदेबानि आसाम पाब्लिक सार्भिस कमिशनजों खुंजानाय आनजादाव उथ्रिसार जाना साब रेजिस्टाराव सायख'जादों। बेखौ लानानैनो श्रीजित बसुमतारिनि आंगो बिफा सिपेन्द्र बसुमतारि आरो बिदाजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा गोजोननाय फोरमायदों। आं आगोलनिफ्राय बिराद खस्थ' मोनबायना बेनिखायनो बिराद दा सान्थि मोनबाय आं थैनाव देहा गैयियाव फिसाला सासे एसे उथ्रिनो हाबाय मोजां मोनबाय। खस्थ'यै फोरोंबोदों दा खस्थ'यै फोरोंनानै दा पास जालांजोब्बाय जेरावबो सोरखिबाय बेनिखायनो दा गोजोनबाय। मेसेजआ बेनो प्रथमावनो आं मानो होनोब्ला जोंनि बर'फोरनाव आरो जोंनि रायमना गामि जानानै जे एपीएससी आनजादखौ पास खालामनो हादों जों बिराद गोसोआव गोजोनग्लायनाय मोन्दों। गामिनि जानानैबो आरो जोंनि बर' जाथिनि नेरसोन आरो हाथरखि होननानै जों सानो। मानो होनोबा समाजखौ आरो दानि माबाखौ गभर्नमेन्टनि पद्धतियाव सालायलांनोब्ला जोंनो बर'फ्रा गोनांथि नांगौ आरो बे गोनांथिखौ बिथाङा पास खालामनो हाबाय बेनि जुनै आं गोजोनग्लायनाय मोन्दों आरो बिराद गामिनि जानानैबो आङो बिराद रंजाखांदों। मानो होनबा जोंनि बर' जाथिनाव बेफोरबायदि साफा गोग्गो बे एपीएससी पास खालामनाय बा दस्रा माबा आनजाद गिदिरफ्राव पास खालामनायखौ जों लुबैयो। मानो होनबा जोङो इन फिउचाराव बड'लेण्डफोर जायोबा जोंनि रायजो सालायनायफ्राव बेबायदि मानसि गिदिरा जोंनो नांगौ। बड'लेण्ड बुब्लिनि जे नायगिरि साफ्रोमनिसिम अननाय आरो गोजोननायखौ जासिहरग्रोयो। दा बे समाव मोनसे गोजोनथाव खौरांखौ बे रायमना गामिनिफ्राय फोरमायनो हास्थायदों। मैया 21 अक्ट'बर 2022 सानखालि आसाम पाब्लिक सार्भिस कमिशन जों जे कन्डाक्ट खालामजानाय कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामनि जे रिजाल्टखौ मैया डिक्लेयार खालामनाय जादों। दिनै बे रिजाल्टखौ मोननानै आसाम नाङैनो आरो जोंनि बिटिआर नाङैनो जे गेदेर मोनसे रंजानायखौ जोङो मोन्दों आरो थिग बिदिनो दिनै जोंनि बे रायमना गामियावबो जों गेदेर रंजानाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि बे गामिनि जे थागिबि नैबे न'खरनि जाय बिदा गेदेर श्रीजित बसुमतारि जे बिथाङाबो जे सासे जे उथ्रिसार जानो हानाय केन्डिडेट। दा बिनिखायनो आं दिनै गामिनि जानानै जे गेदेर रंजानायखौहाय फोरमायदों। आङो बिदा गेदेरनिसिम बिग कंग्रेचुलेसन जासिदों that you are an inspiration to all of us। जों आसा खालामदों जे बिदाया जोंखौ इन्सपायार खालामबाय जे जेनेरेसनखौ इन्सपायार खालामबाय जे जों बयबो सेस्था होयोब्ला जोङो गासै बिथिङाव जेखौ जों हास्थायो बेयावहाय जों उथ्रिसार जानो हायो। जोङो बे गामिनि जानानै आरो न'खरनिफ्राय जों मिथिनो मोन्दों जे बिथां श्रीजित बसुमतारिया जे गावनि जे स्कुलिं बियो गिबि खेब बियो सेन्ट एन्टनिस स्कुल गसाइगावनिफ्राय बियो बेयाव फरायदों। बिनिफ्राय बियो JNB लाखिमपुरावहाय फरायदों आरो बिनि उनाव बियो गावनि ग्रेजुवेसननि थाखाय हिन्दु कलेज इउनिभारसिटि अफ दिल्लीआव फरायदों आरो दा बियो एट प्रेजेन्ट बियो आसाम सेक्रेटारियावहाय बियो मावगासिनो दङ। बिदा गिदिर श्रीजित बसुमतारिनि जे उथ्रिसार जानो हानायखौ बे खौरांखौ मिथिनानै जोङो रायमना गामि आरो ओनसोलैनो जों जे गेदेर जे गोजोननायखौ जोङो बिदानिसिम जों जासिहरदों आरो बे ओनसोलनि जानानै बे न'खरनि बिमा बिफानिफ्राय लानानै साफ्रोमबो जाथि खुरमानो जे गेदेर अननाय आरो कंग्रेचुलेसनखौहाय जासिहरनाय थाबाय। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPLआ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा-सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल,
Giantess Hill District Autonomous Council, Garo Hills District Autonomous Council, Lai Autonomous Council, Mara Autonomous District Council, Sakkama District Autonomous Council, Karbi Anglong Autonomous Council, Dimasa Hasau Autonomous Council, Bodoland Territorial Region. बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।